बिनिफ्राय आरम्भ खालामसै रायजসকল আপোনালোকৰ ওচৰত আহিছো আমি এটা খেল দেখুৱাবলৈ এই খেল এনেকৈ এটা খেল যে তেজৰ খেল তেজৰ খেল যি খেলে মানুহক মৃত্যুৰ মুখলৈ সদায় ঠেলিয়াই দিয়ে সদায় সদায় হাজাৰ হাজাৰ মানুহক মৃত্যুৰ মুখলৈ ঠেলিয়াই দিছে তাৰে এটা খেলা খেলাটো হল যে HIV/AIDS ভাইৰাছৰ খেলা এই ভাইৰাছ মানুহৰ শৰীৰত যদি এবাৰ প্ৰৱেশ কৰে তেনেহলে এই ভাইৰাছে মানুহক অকালতে মৃত্যুক ঠেলিয়াই দিয়াটো একেবাৰে জৰুৰ নিশ্চিন্ত বা সেই মানুহ অকালতে মৃত্যু হোৱাটো স্বাভাৱিক মৃত্যু হবই যে হবই গতিকে ৰাইজ তাৰে খেলা দেখিবলৈ আহিছো তাৰে আগতে আপোনালোকক মই এটা তাবিজ লৈ আহিছো তাৰ পৰা হাত খাৰি থাকিবলৈ এই তাবিজ সঞ্জীৱনী তাবিজ এই তাবিজ যদি আপোনালোকে পিন্ধে বা ব্যৱহাৰ কৰে তেনেহলে সৰ্বশৰীৰ সাৰ্ভিসিং হৈ যাব ৰাইজ আহক তাবিজৰ দাম বেছি নহয় মাত্ৰ 250 টকা 250 টকা 250 টকা এই 250 টকাতে আপোনালোকৰ সৰ্বশৰীৰ সাৰ্ভিসিং হৈ যাব মূল্যবান জীৱন আপোনালোকে সুন্দৰভাৱে উপভোগ কৰিব পাৰিব ঠিক बेबादि बुंनायावनो सासे हिन्जाव मानसिया फैनानै बुंफैयो एरि सकसन এইটো सक এই আপোনাৰ তাবিজ নহয় নে মোৰ তাবিজটো কি হল পিছে মোৰ পৰা নিছাতো আপোনাৰ পৰা নিছো কিন্তু আপুনি তো মোক ঠগাইছে এই তাবিজ কোনো কাম দিয়া নাই बेबादि बुंफोनो आरो सासे हिन्जाव मानसि फैदेरना लोगो जाफैदेरो आरो কি হল प्रणिता बा কি হল মানে এইজন মানে सक মোক ঠগিছে 250 টকা এনে লৈছে তাবিজৰ ভিতৰত একোই নাই খালি তাবিজ মাৰিব লাগে बेबादि बुंनानै सानैबो दोखो बुयो आरो बुब्ला सासे माने बोराय मानसि फैनानै हमथाबोयो आरो কি হৈছে ইমান বয়সীয়াল মানুহ কিয় মাৰিব লাগে নাপায় নহয় अब्ला एकदम थब्ला थब्लि बुंथुमनानै खारो आरो खारबोला पलाल होनना बुङो ओमफ्राय होसोफिनो ओमफ्राय हमना लाबोयो आरो लाबोनानै बै बोराय मानसिनि बासायग्रानि आथिङाव हमनानै गाबो आरो आङो আপুনি মোক বাচক নহলে মোৰ আৰু পৰিত্ৰাণ নাই আপুনি মোক বাচক নহলে জীৱনটো শেষ হয় এसेयावनो सासे अफिसार फैयो आरो अफिसार फैनानै माने बुजायफैयो बेबायदिया आरम्भ जालाङो आरो बेखिनिखौनो आं बुंथबाय जोंनि मानगोनां निर्मल बसुमतारीनि बागै फंनैसो बिबुं बिथां शरद रामसियारिया फिन बुंफिनगोन फंबाय निर्मल बसुमतारी आं बेखौ 1974 सोनिफ्रायनो लोगो मोनदों रमान स्क्रिप्ट मुभमेन्टनि आच्छा फंबायनिया मोनसे ओरैबायदि जुनिया माने बिखेक मोनसे गुन दङ मा इसोराबो मोनसे शक्ति होदों नामाथाय माने मेगन नुवाब्लाबो बारियाव गावनि बे गोदोनिफ्रायनो मावबोनाय रबि शस्य जेनेबा मेसें बोथोरनि बायदिसिना फिसा फिसौ बे मैगं थाइगं बानायनानै दांग्रों हाग्रा फुनानै गायलु गायला खालामनाय बेबायदिखौबो खालामबाय थायो आरो बे जुनियाया बेनिखायनो बुंदों जे बिथांनि जिथु गुन बे लेखा फरायाब्लाबो जिखिनि गियान जिखिनि गुन माने रुजुजाथावा जाखिनि लिरो गोरबोआव जाखिनि जाखाङो बेखौ माने बुंनानै लिरहोनानै ओरैबायदि सोमोनांहोयो जायफ्रानिकि दिनै बिहामजोखौ फरायनो मोनबाय ओमफ्राय जोंहा बे आङुथि होननाय असमिया खन्थाइ बिजाब दा बेखौबो फरायनानै सोमोनांदों गतिके मोनसे जुनिया मोनसे माबा दंथारो प्रतिभा दोङो रोंगौथि दोङो इसोर प्रदत्त होननानै बुंनांगोन इसोरानो होदों होननानै बुंनांगोन थेवब्लाबो नै दा बे समावबो मेगन नुवाब्लाबो आरोबाव माखासे सिमां दं मावलांबाय थागोन आरो न'खरबो बिदिनो सामलायबाय थादों मोना नङा एसे सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोनबाय होननानै बुंदों फंबाया सल्लिस हाजारसो आरो बेबायसानो जोंबो एडभाइस होयो जे नों फंबाय जिखिनि हायो नोंनि खाफालाव जियानो जा थेवब्लाबो मावलांबाय था गावनि प्रतिभाखौ ओमफ्राय एसे आगोलाव बुंलांबायानो जे जोंहा भालुकदुङा बिद्या मन्दिर हाइ स्कुलावबो माने बायदिसिना मा होनना बुङो जोंहा बेखौ नाटकीय एवारनेस मोनसे सांग्रांथि लाबोनो थाखाय फरायसाफोरनि गेजेराव फोरोंगिरिनि गेजेरावबो माने फरायसालियाव थांनानै बायदिसिना नाटक एबसुनि सायावबो बुंदों
बेखौ नुनानै गथ'फोराबो सोमोनांदों फोरोंगिरिफोराबो जे बेबायदि अदेबानि निर्मल बसुमतारी बादि जुदि आरो साब्रैसो थाबावोब्ला हयथ' जोंनि समाजाव आरोबाव माखासे सांग्रांथि लाबोनायाव मदद जागोन। बे बिथिङाव नोंथांमोना निस्सय मेदागारनि थागिरि हिसाबै हालामनि सासे प्रतिभाबान सासे व्यक्तिखौ लोगो मोननानै नोंथांमोना निस्सय माने गोग्गानो हायो। गोग्गानो हायो, जों गोग्गायो जे बिथाङा जिखिनि मेसेज होदों समाजाव जायखौनोखि मानसिया सानाखै बे खोथाखौ गाव मेगन नुवाब्लाबो नाटकनि गेजेरजों नायजाबनि गेजेरजों गाव बायदिसिना फाव दिन्थिनानै मेगन नुवाब्लाबो गाव माने फाव दिन्थिनानै बेबायदि माने सोमोनांहोदो मिथिहोदो मेसेज होदों बेनि थाखायनो सोमोनांथाव माने बाख्नायथाव दै। जोबोर गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम। नोंथाङा बिथांनि जे देरगाथाव बाथ्रानि बागै जे बुंथिबाय बिनि बागै जोङो गोबां मिथिबाय आरो बिथांनिफ्राय जोङो गुबुनै एक्सट्रायै सोंबावगोन। दा नोंथांखौ दान्दिसे लोगो मोननानै जोबोर गोजोननाय मोनबाय आरो नोंथांनिफ्राय बिबुंखौ खुलुमनाय थाबाय जोंनि चेनेलनिफ्राय। मानगोनां सर' रामसियारि बड' साहित्य सभानि CC मेम्बार आरो बिथाङा सासे हिन्दीनि प्रबिन पारंगत आरो प्रबिन पारंगत बिथाङा इकुइभेलेन्ट टु B.Ed बिथाङा क्वालिफाइड सासे टिचारमोन। बिथाङा जिरन मोनबाय आजिरा मोनबाय थेवब्लाबो बिथाङा मोनसे प्राइभेट स्कुलाव खामानि मावगासिनो दङ बाथौ आश्रम हाइ स्कुल मेदाघाट। बिथाङा रेगुलार माने कन्टिनिउ क्लास खालामो दासिमबो। बिथांखौ जोङो क्लासनिफ्राय दसे लिंख्ल'नानै लाबोनानैसो नै जों बिथांनाव जोङो हाबफैदों। दा बिथाङा नै थांफिनसिगोन। बेनिखायनो जों जोबोर गोजोननाय थाबाय बिथांनिसिम। खुलुमबाय। मा खालामदों? मानि? गयनि हाग्रा? बेनो गाबाय गाहायाव बेनो रेडि मा रेडिअ नामा बेयो एकदम गोदोनि रेडिअ नङा जिखुनु रेडिअ आरो ना FM थ' नङा। गायो नोंनो गायो लामाखौ सिनाय हाखाबाय दानिया ना आन्दाज थर मोनो बबेथिं मा इथा दङ।